Hello guys, लोगोफोर नायलांबाय थादो ना मा होनो मोनफैबाय आरो ना नायलांबाय था जौनि दखान दायो जोङो बिजाबखौ पेकिं खालामगोन आरो पस्ट अफिसाव साप्लाय हरगोन आरो ना पस्ट अफिसाव हरनानै बेंगलरसिम हरगोन नायलांबाय था गाइस हरिसिंगा सक नायलांबाय था बेयाव जोङो खालामगोन पेकिं खालामगोन आरो ना ओइ बडा बेयाव लाना फै साइकेलावल' थाहैनांगौरा ओइ जुगुदा नैबे बिजाबखौ पेकिं खालामना हरगोन आरो ना पस्ट अफिसाव बेंगलरसिम साप्लाय हरगोन नायलांबाय थादो आसिसै बेखौ दहैयो नोंथांमोना नुखादों दहैयो नायदो दायो हरिसिंगा सकआव जोङो पेकिं खालामगोन बिनि उनाव हरिसिंगा पस्ट अफिसनिफ्राय हरनोसै पेकिं पस्ट अफिसनिफ्राय हरनानै बेंगलर मा नाम होनदोंमोनथाय दायो नुसिगोन आरो ना नायबा नुफिनगोन नायलांबाय थादो आरो ना हेलो गाइस पस्ट अफिसाव मोनफैलायबाय हरनोसै नै बेबायदि दहायनि जों फुङाव लायनाय बुस्थुखौ दायो हरनोसै आरो ना बेयाव लिराखै लिरना हरनोसै आरो ना माबायदि खालामो नायलांबाय थादो पस्ट अफिसाव आरो ना हरनाय जासिगोन अजन सुनानै बेसेबां लायो बेसेबां थायो नायनोसै आरो ना अजन सिस्टेम लायो गाइस फार्स्ट टाइम आंबो हरदों आंबो हरफेराखैमोन एबारसो हरबाय आरो ना फार्स्ट टाइम अजन सिस्टेम आदै बियो दाखालिनि भिडिअ नोंथांमोना नुखादों बेखौ आदै बेस्थ'थार दायो बेस्थ'थार मा नाम गैयालै जों गामियाव कृष्णा इसवारि होनो माथो कृष्णा इसवारिबाबो इसवारियावनो बायनांगोन आं सोरहानो थांनांगोन आंलाय जों गामिनिनो ओमफ्राय इयो बिसोरावनो थांनांगोन आं बेखौलाय होमबा इसोराव थांनांगोन माहाजोना दं नङा माहाजोननि खोलाहा दानिल लाहानाव थांनांगोन गेन्दावासो जागोन आं गेन्दावा जागोन राजाना बिनि हासबेन्डआ गैया लिराखै हासबेन्डखौ लिराखैनो $200 गाइस मोनसे बिजाबाव अजन सिस्टेम बेंगलर बेलेग बाहेराव जाहैबायना बेखायनो दामा एसे बारा जाबाय आरो ना गाइस फार्स्ट टाइम बेबा सिन्था गैला थांबाय थासिगोन बियो गोमालाबो बियो गोमालाबोनो थांबाय थागोन बियो खायसे खायसे खमबो जानो हागौ रिसिप्ट लांफैबा गाबोन औ जागोन दे होमबा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गाइस थेंक इउ फर वाचिं